हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बर' हरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल बा थाम्बनेइल नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना फैदों। स' नोंथांमोना बेबायदिनो माखासे मिउजिक भिडिअ आरो आबुं बर' सावथुनफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर। आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आं गोदान भिडिअ आपलोड होयोब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोनहैनो हायो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै मोनथिखाबाय दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै जों बर' आबुं बर' सावथुननि सायाव आं नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर एमबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला जों बर' आबुं बर' सावथुननि पार्ट 5 खौबो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बेनिखायनो जायफोरा दासिमबो जुदि बे आबुं बर' सावथुननि पार्ट 5 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना नायहैनो हागोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे। स' नोंथांमोना चेक खालामना नायहैबानो जाबाय दे। ओमफ्राय लोगोफोर जा बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय नोंथांमोना एमबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामना होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। स' लोगोफोर बिदिब्ला जों नेक्स्ट पार्टखौ नेना थासैलाय दे लोगोफोर।